जों दिनै बनसु ओमफ्राय अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन ज' फैदों बे फाग्लिजराव खबर लानो फैदों। खबरा जाहैबाय दासिम जे आदानि कम्पानिनि जे बेयाव टार्मिनेल पावार प्रजेक्ट खालामनायनि बिटिआर गभर्नमेन्टआ हा 3600 बिगा दखल खालामदों। बिनि सायाव जोङो मोजां गाज्रि खबर लानो फैदों आरो इन दा मिन टाइम जोङो आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो बिसिनि जानाखि माबा भेन्यु सोलायनाय बेखौ जों खबर मोन्दों। बासबारि फाग्लि जरायाव जायाबालानो दुब्रिनि बबेबा मोनसेयाव लांगोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा बुंदों। जों मोजां मोनदों आरो इमिडियेट जाहाथे दस्रायाव लाङो थाबनो जों बेखौ माने खावलायनो लुबैदों। रोनसोन्द्रि जांख्रिनाय हासिबलायले ओंखारनाय बे जों एखेबारे थैनोबो जाहोआ, नांगौबा जों जिउ गारगोन थेवबो जों बेयाव हात दरलायसे होआ। दा एफा गिदिर बे धौ एफा सेन्टिमेन्ट बेखौ नुनानै जुदि दासिमबो जोंना बिटिआर सरकारा गावनिसो सरकारा जुदि बुजिनो सेस्था खालामोबा आरो सोर बुजिनो सेस्था खालामबावनो सौग्रावगोन। दा बेखौ बुजिनांगौ। आरो दिनै नैबे जायनाखि पर्बतजरा फाग्लिजरानि जायनाखि धौ आन्दलन धौ बे धौआ दिनै फाग्लिजरावल' कनफाइन जानानै थायाखै, दिनै सारा आसामावनो बे दिनै मोनसे एगजामपोल बादि मोनसे दिनै जाबाय। बयबो मख'सै दा फाग्लिजरानि बाथ्राखौ बयबो मख'सै आरो बे आन्दलना दिनै मोनसे हिस्ट्रिक जाबाय। बेबायदि आन्दलन फ्राय जाफेराखै। जोङो गिबियाव जों खोनादोंमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समाव, आं बै समाव दङ। उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आन्दलन समाव बिदिनो बर'फ्रा पुलिसफोरखौ होसोदों हासिबलायलाय एखेबारे बिरादनो। दा बे आन्दलना बै समाव जादों, बिराद गिदिर आन्दलन। आरो दिनै बे आन्दलननि धौआ दिनै आरोबाव नैबे फाग्लिजराव फैबाय, हासिबलायलाय आन्दलन खालामनाय बे धौ। दा बेखौथ' रावबो फोरोङाखै, हासिब लानोथ' रावबो फोरोङाखै, रावबो बुङाखै हासिब लानो ओंखार पुलिस फैबा। खिन्थु अट'मेटिक रायजो राजाफ्रा गावसोरनो हासिब लाना ओंखारदों। आरो बे हासिब लाना ओंखारनाय आन्दलननि मोनसे सेकेन्ड फेज बियो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समनि। बिनि सिगां बे फाग्लिजराव जायनाखि आन्दलन जाबाय बिनि सिगां आन्दलन जायाखै। दा प्रमद बर'मोना आन्दलन खालामदोंमोन। बे प्रमद बर'नि आन्दलनाव खुनु बिदि आन्दलन जाफेराखै। बिदि खुनु जे बिदि गिलु बालु पुलिसजों सौग्रावलायनाय, पुलिसजों नाख्रां नासि जालायनाय आन्दलन बिदि नुफेराखै, खोनाफेराखै प्रमद बर'नि समाव। दा ओंखायनो प्रमद बर'खौ बुजिनो सेस्था खालामा बिसोर, जेबो गियान गैया। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समाव पुलिसफोरखौ हासिबलायलाय होसोदों रायजो राजाफ्रा, आइजोफ्रा, आरो बेजों देरहानाय बायदि मोनदों। जेब्लानोखि गायदे हेलेनाखौ गावथारदों 1988आव 12 मे, बे समाव बर' आइजोफ्रा हासिबलायलाय बयबो पुलिसफोरखौ होसोदों। पुलिसफ्रा बिराद खारनो गोनां जादों। बे मोनसे आन्दलनमोन। ओमफ्राय जेब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ माबायाव सराइबिलाव जेब्ला थाफैदोंमोन दसे सम, बियो जोंनाव बिराद डिस्टार्ब मोनबाय थादों। जे पुलिस मिलिटारि फैबाय थायो, अनेक खबर लाफैबाय थायो, जोंनाव थाब्ला मानसिफोर बयबो फैबाय थायो, जिरायनो मोनाखिसै खामानि दामानि, गथिखे आं जिरायनो थांसै होननानै बियो गावनि असे लोगो धवान होननाय, डक्टर धवान, बेनाव बे सराइबिलाव थाहैदों। सराइबिलाव जेब्ला थाहैयो, बे सराइबिलनिफ्राय उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ 1988नि मार्च मासाव बेखौ गसाइगाव पुलिसाव लायनानै दोनफैदों, थानाव दोनफैदों। नैबे माने बासबारि ओनसोला मोनसे हिस्ट्रिक ओनसोल। आंनि थाखाय बे हिस्ट्रिक, बियो हिस्ट्रिक माने होननाय खारना जाहैबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बेयावनो 18, 19, 20, 21, 22 डिसेम्बर 1988 बेयाव माने कनफारेन्स खालामदोंमोन। अल बड' स्टुडेन्टस इउनियननि कनफारेन्स खालामब्ला बेयावनो माने आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि सेपारेट स्टेट, फुल फ्लेज स्टेट बिनि थांखिखौ बेयाव लाजेननाय जादों। डिभाइड आसाम 50-50 जरदार बेयावनो जादों। आरो बे समावनो बासबारियावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ सेकेन्ड टाइम आरोबाव एबसुयेट प्रेसिडेन्ट हिसाबै आंनो सायख'नो मोननाय जादों। ओंखायनो बे हिस्ट'रिक बे। आरो बेजों लोगोसे दिनै जानाखि हासिब लालायनानै आन्दलन जाबाय, बे मोनसे हिस्ट'रिक। बेनि थाखाय बे स्पेसियेल जायगा बे आंनि थाखाय, आं बेखौ बुंदों आरोखि। दा बेजोंनो दिनै बर' हारिनि गेजेराव मोनसे रिभलिउसननि मोनसे धौ, दिनै जांख्रिनायनि मोनसे मेम'रि रायजोनि गेजेराव लाबोबाय। उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आन्दलननि जायनाखि मेम'रि बेखौ सोनो हानाय जाबाय। ओंखायनो आंनि थाखाय बे बासबारि ओनसोला स्पेसियेल एरिया बे। खुलुमबाय रायजोफोर, आरोबाव बिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। स' रायजोफोर, गिबियाव आं इन्ट्र'आवहाय मोननै भिडिअ होखादों। बिनि गेजेरावहाय नोंथांमोना
आसामनि सासे रिपर्टार्सनि भिडिअखौहाय नुनो मोनदों। बेयावहाय डिबेट जालायदों, बाथ्रा दान्थेज्लायदों, इउपिपिएल, बिपिएफ, जिएसपि, कंग्रेस बेफोरबायदि पार्टिया ज' जानानै बाथ्रा दान्थेलायदों। नाथाय बेयाव जोङो गिबिनिफ्रायनो जोङो सुरु खालामनानै भिडिअखौ जोबजासे नायोब्ला नोंथांमोनाबो नुनो मोनगोन इउपिपिएल पार्टिनि कुइसन एन्सारखौहाय बिथांमोना सासेबो होनो हायाखै। यानिखि रागासो जोंदों बिथांमोना। आरो मैयानि समावहाय आङो मोनसे भिडिअ हगारनानै होदोंमोन नोंथांमोननि सिगाङावहाय गिबियाव इन्ट्र'आवनो। बेयावहाय 10 बोसोर एमपि जानानै फैनाय जोंनि बर' हारिनि जानानै एमपि जानाय सासे नब कुमार शरनिया बिथाङा लाजिनानैहाय फारसे मोखां जानानै थानांदों। जेरावहाय इउपिपिएलनि सासे आइजोआ थिखादारफोरनि खामानि मावनायनि सायावहाय बिल होयिनि बाथ्रा बुंदोंमोन, बेयाव लाजिनांदों बिसोरो। नंगौ बाथ्राया सैथो। बै समाव हाग्रामा महिलारि सारा थिखादारफोरनो बिल होनो हायैनि थाखायनो थिखादारफ्रा खामानिखौहाय साक्सेसफुल खालामनानैहाय होनो हायाखै। बेस्रा बिथांमोना गावसिनि पकेटनिफ्रायनो बहाबा बहाबा मावदों गामिनि मोजांनि थाखाय। नाथाय सरकारा बे थिखादारफोरनो बिल होनो हायैयावहाय बिथांमोननि बिला पेन्डिं जाजोबनांदों। नाथाय भाग्य मोजां इउपिपिएल सरकारा बिसोरनोहाय माखासेफोरनो होबाय। नाथाय जायफ्रा डिटेल्स होनो हायाखै बिसोरनोहाय होनो हायाखै होननानै जोङो खोनानो मोनदों। लाइक एग्जाम्पल बिक्रम दैमारि। दानिया जों सावरायनोसै दावराव देख्रेब आदै। दावराव देख्रेब आदैया ओरैबायदि बाथ्रा बुंदों, आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जेब्लानिफ्राय खुगा बेखेवदों टार्मिनेल पावार प्रजेक्टखौहाय धुबरी ओनसोलावहाय आसामाव लानानै थांफिननायनि बाथ्रा बुंदों। बेखौ लानानै पर्बतजरा हालामनि गामियाव हाबफैनानैहाय ससियेल मिडियायावहाय ओरैबायदि बाथ्रा बुंनायखौ जोङो बेयावहाय खोनाखाबाय रायजोफोर। आं बिथांनि रावखौहाय हगारबावनांगौ होननानै साना रायजोफोर। नोंथांमोना खोनाजोबखाबाय। दा बेनिखायनो आङो दावराव देख्रेब आदैखौ बुंनो सानदों, दावराव देख्रेब आदै, नोंथांनि गोसोआ बर' रायजो राजानि सायावहाय डेभेलपमेन्टखौ हास्थाया, 1 नम्बर। आरो नोंथांनि गोसोआ इउपिपिएलनि सिएम प्रमद बर' सारनि मावनाय खामानिखौ मोजां मोना, 2 नम्बर। आरो नोंथाङानो हयथ' जानो हागौ बै पर्बतजरा बासबारियाव थानाय रायजो राजाफोरखौहाय आखायाव हासिब लानानै, लावथि लानानै, सिखा लानानै पुलिसफोरखौहाय होसोनांगौ होननानै बुंबोदों जानो हागौ। जेराव नोंथाङानो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सारनि समावहाय जेब्लानाखि बै समाव पुलिसफोरखौहाय जोंनि बर' आइजोफोरा आखायाव हासिब लानानै होसोदोंमोन, नैबेफोरबायदि खामानिखौहाय नुबोनायनि खारनावनो नोंथाङानो हयथ' जानो हागौ बे पर्बतजरा बासबारियावहाय रायजो जानाय रायजो राजाफोरखौहाय थुलुंगा होबोदों। बेनिखायनो पर्बतजरा बासबारिनि माखासे रायजो राजाफ्रा पुलिसफोरनि सिगाङावहाय आखायाव हासिब लानानै होसोदों। नों दा बुं दे आं फोरोङाखै होननानै, नोंनो फोरोंदों। गिबिसिनावनो दावराव देख्रेब आरो बनजित मन्जिल मोनानो थांनानैहाय बेयावहाय पर्बतजरा बासबारिनि रायजो राजाफोरनि सिगाङावहाय स्ल'गान हैदों। मा स्ल'गान हैदों? जिउ गारगोन, हा हगारा, नांगौब्ला थैगोन, अब्लाबो रावनोबो हाखौ कम्पानि बानायहोआ। बे बाथ्राखौहाय दावराव देख्रेबमोना बुंदोंना बुङाखै? बे बाथ्राखौ बुंनायनि उनाव हयथ' बिसोरनि मानसियानो बे गामिनि रायजो राजाफोरखौहाय जाखिनि सासे सानै बिपिएफखौहाय सापर्ट खालामो, दा बिथांमोननि गेजेरावहाय बिसोरो माखासे बाथ्रा थुलुंगा होनानै फैदों। हयथ' बिसोरनो पेट्रल लुनानै सावनायनिबो खोथा फोरोंबोदों, होसोनायनिबो खोथा फोरोंबोदों, नारा नाथा जुजिनायनि खोथा फोरोंबोदों दावराव देख्रेब आदैमोनानो। बेयाव नंखाय नङा बाथ्राया। दावराव देख्रेब आदैनि भिडिअखौ आं कमप्लिट नायदों। बेयाव जे आं भिडिअ हगारनानै दोनगासिनो दङना, बे भिडिअखौ आं कमप्लिट खोनासंदों। बिथाङा बेयाव बुंदों बे पर्बतजरा बासबारिया मोनसे जारिमिनारि गेदेर गोलावफोरनि जायगा। अब्ला मानो हाग्राजोंहाय साग्लोबनानैहाय दोनखो? मोनसे जारिमिनारि जायगाखौहाय जोंब्लाव माब्लाव बिल्डिङै कम्पानियै बानायनानैसो दोननांगौ आरो जाहाथे गुबुन गुबुन देशनि मानसिफ्रा फैनानै जोंनि बर' हारिनि जारिमिनखौ मोनथिनाय बायदि बेवहाय खाम्फा गायसननानैसो दोननांगौ।
बिथांमोननि जारिमिनखौ मिथिनाय बायदि दिनै जेरैहाय नोंथाङा बुंदों पर्बतजरा हालामावहाय जे हासिब लानानै पुलिसखौहाय होख्रांदों बेयो स्ट'रि जानानै थासिगोन होननानै बुंदों। थिग बेबायदिनो बैसोरनि जे थैनानै थांबाय बर' हारिखौहाय लामा दिन्थिनानैहाय बिसोरनि जारिमिन खाम्फा गायसननानै जोंब्लाव माब्लाव डेभलप जायगासो बानायनांगौ आदै बेखौहाय हाग्राजोंहाय साग्लोबनानै थानाय हाग्रा बंग्रा एम्फौ एनला हाब्रु दैब्रु लामा बानायनानै दोननो नाङा। दिनै नोंथाङाबोथ' बुंदोंना जारिमिन जानानै थासिगोन प्रमद बर' सारनि दैदेननाय सरखारावहाय पर्बतजरा बासबारिनि जे हासिब लानानै रायजो राजाफ्रा होसोदों बेयो जारिमिन जानानै थासिगोन। अब्ला नामखौ सोर खामायनो सानदों? नों नंगौना नङा? दावराव देख्रेब आदैया गावहा नाम खामायनो थाखाय बे बाथ्राखौ बुंदोंना बुङाखै? जाहाथे बै फैबाय थानाय आपकामिं जेनेरेसनावहाय उमुगावहाय कम्पानि बानायबाय बे समावहाय ओरैबायदि दावराव जादोंमोन नाथाय हायाखिसै। दावराव खालामग्राया सोरमोन? दावराव देख्रेब ट्राइबेल सुरक्षा मन्चनि सासे आफादगिरि होननानैहाय बे समावहाय मंख'जागोन। बेखौसो थांखिनानै नोंथाङा बे खामानिखौ मावदोंमोन नामा? जोंथ' बेखौसो बुंनांगोन दिनैनि समावहाय। जेरै नोङो खुगानि बाथ्राजोंहाय बुंदों बेखौनो आंबो बुंदों। दा नोंथाङा इउपिपिएल सरकारखौ मोजां मोनाखै, प्रमद बर' सारखौहाय हामजायाखै, बेनि थाखायनो मा खालामगोन मा खालामा रायजो राजानि सिगाङावहाय गेजेर गद' हाबनानैहाय बायदिसिना बाथ्रा बुंनानैहाय रायजो राजाफोरखौ आनलेट खालामनो नागिरदों। बेसो नोंथांनि थांखिया एक नाम्बारावहाय। बोरायबायब्रा, बैसो जाबाय, आजौ आजै बिसौफोरखौ मोजाङै दैदेनलांनो थाखाय माबोरै डेभेलप खालामनांगौ बेखौ सानदोब्रा। खमसे खम बोरायबाय, नोंसोर बायदि मानसिया बेफोरबायदि इसेबां एलिगेसन लाबोनो समायलिया। दिनैनि समावहाय रावबो रोङि गैया। ए टु जेड ससियेल मिडियायाव नुजोबो सोर मा मावदों सोर मा मावाखै। दिनै आं बेखौनो बुंबाय थादों दावराव देख्रेब आदै, नोंथांनि गोसोआ ओरैबायदि हांगार इउपिपिएलनि सायाव जेराव नोंथांमोना मावबोनो हायाखै बिपिएफ पार्टिजों थाफानानैहाय उदां उदां गावनि उदैखौल' फिसिबोनायनि खारनावनो दिनैहाय गुबुननि मावनायखौहाय नायनो हायाखै। नायनोसै, समा दिन्थिगोन दावराव देख्रेब आदैनि बुंनाय रावानो जायो ना इउपिपिएल सरकारनि सिएम प्रमद बर' सारनि बुंनाय रावानो जायो। आरो आं मोनसे खोथाखौहाय लास्ट बुंनो सानदों, बे कम्पानिखौहाय पर्बतजरा हालामनि रायजो राजाफोरा गायसनजानायखौ लुबैदों ना लांजानायखौ लुबैदों बेयो कमेन्टआ नोंथांमोननि सायावसै। गोजोन्थों। अब्ला भिडिअ'आबो बेसेखिनियानोमोन। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।